गोथार बाइबेलनि 1 जहन 3 बालाब 15 सारियाव ओरैबायदि लिरनाय दं। गावनि फंबाय आरो बिनानावखौ मुगैग्रा बयबो मानसि सिथारग्राफोर, आरो नोंसोर मिथिगौ मानसि सिथारग्राफोरहा जोबनो गैयै गोथां गैया। बे बाइबेल सारिनिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायोदि गावनि फंबाय आरो बिनानावखौ मुगैग्रा बयबो मानसि सिथारग्राफोर, बेबादि इसोरनि नोजोराव बेबादि दायाव गोग्लैनानै दङ। बेबायदि बाइबेलनि नोजोराव बेबायदि दायाव गोग्लैनानै दङ। आरो बुंबावदों, आरो नोंसोर मिथिगौ मानसि सिथारग्राफोरहा जोबनो गैयै गोथां गैया। जोबनो गैयै गोथां होननानै बुङोब्ला इसोरनि रायजो सोरगो रायजोखौनो बुङो। दा बे जोबनो गैयै गोथाङानो गैया होननानै बुंदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखादि गावनि फंबाय आरो बिनानावखौ मुगैग्रा बयबो जोबनो गैयै गोथां गैया, एबा सोरगो रायजो गैया, एबा सोरगो रायजोआव हाबनो हाया होननानै। थैनायनि उनाव गावनि फंबाय आरो बिनानावखौ मुगैग्रा बयबो सोरगो रायजोआव हाबनो हाथारनाय नङा। आरो जुदि सोरगो रायजोआव हाबनो हायाखैसैब्ला नोरक रायजोआवनो थानांगोन। 1 जहन 4 बालाब 20-21 सारियाव ओरैबायदि लिरनाय दं। जाय आं इसोरखौ अनो होननानै बुङो आरो गावसोरनि फंबाय बिनानावफोरखौ मुगैयो, बिसोर थगायग्राफोर। मानोना जाय फंबाय एबा बिनानावखौ अना, जायखौ बिसोर नुयो, बिसोर इसोरखौ अननो हाया। जाय इसोरखौ बिसोर नुवाखै, जों बिनिफ्राय मोननाय थोननाया बेनो। जाय इसोरखौ अनो, बिसोर गावसोरनि फंबाय आरो बिनानावफोरखौबो अननांगौ। बे बाइबेल सिरियावबो रोखायैनो जों मिथिनो हाबायदि आं इसोरखौ अनो होननानै बुङो आरो गावसोरनि फंबाय बिनानावफोरखौ जुदि मुगैयोब्ला बिसोर थगायग्रासो होननानै बुंदों। मानोना जाय फंबाय एबा बिनानावखौ अना, जायखौ बिसोर नुयो, मेगनजों नुयो ना, बिसोर इसोरखौ अननो हाया। जायखौ बिसोर नुवाखै, इसोराखौथ' नुवाखैना, नुनाय गावनि फंबाय बिनानावखौनो जुदि अननो हायाब्ला बै नुयै इसोरखौ माबोरै अननो हानो? बेनिखायनो नोङो जुदि गावनि फंबाय बिनानावफोरखौ अननो हायोब्लासो, बिदा बिब' फंबाय बिनानाव गासैखौबो अननो हायोब्लासो इसोरखौ अननो हागोन। आरो बेयावनो रोखायै बुंखादों, आं इसोरखौ अनो होननानै आरो गावसोरनि फंबाय बिनानावफोरखौ मुगैयोब्ला बिसोरो थगायग्राफोरसो होननानै बाइबेला बुंदों, इसोरनि रावा बुंदों। आरो जों बिनिफ्राय मोननाय थोननाया बेनो, जाय इसोरखौ अनो बिसोर गावसोरनि फंबाय आरो बिनानावफोरखौबो अननांगौ। बेयाव हुकुमखौ होथारखादों, जाय इसोरखौ अनो बिसोर गावसोरनि फंबाय आरो बिनानावफोरखौबो अननांगौ होननानै हुकुमखौ होखादों, बोसोनखौ होखादों। नाथाय सोरबाया जुदि मानियाब्ला, फंबाय आरो बिनानावफोरखौबो अनाखैब्ला, इसोरखौल' फोथायदों नाथाय गावनि फंबाय बिनानावखौ अनाखै, जुदि गावनि फंबाय बिनानावफोरखौ अनाखैब्ला इसोरखौल' फोथायदोंब्ला, आं इसोरखौल' अनो होननानै फोथायदोंब्ला, बिखौ गोथार बाइबेला थगायग्रासो होननानै बुंदों। बे गावनि फंबाय बिनानावखौ अननांगौ होननाय बे इसोरनि बोसोनखौ, बे इसोरनि हुकुमखौ सोरबाया जुदि बेखौ मानिनो हायाखैब्ला एबा मानिनो हायाब्ला, बियो इसोरनि बोसोनखौ एबा इसोरनि हुकुमखौ सिफायनाय जायो आरो इसोरखौ मानिनायाव गोग्लैया आरो इसोरखौ मानिनाय जाया। बिनि बोसोनखौ, बिनि हुकुमखौ मानियाब्ला। आरो जुदि नोङो इसोरनि बोसोनखौ, इसोरनि हुकुमखौ मानियाब्ला, नोङो नोरक रायजोआवनो थानांगोन। नों इसोरनि हुकुमखौ मानियालासेनो माब्रै सोरगो रायजोआव हाबनो हागोन? आरो नोङो जुदि सोरगो रायजोआव हाबनो हायाखिसैब्ला नोङो नोरक रायजोआवनो थानांगोन अरायनि थाखाय। गोथार बाइबेलनि माथाय 5 बालाब 22 सारि, बेयाव ओरैबायदि लिरनाय दं। नाथाय आं नोंसोरखौ होनो, नोंसोर गावनि बिदा फंबाय एबा बिब' बिनानावनि सायाव राग जोंब्ला नोंसोर बिसारनि दायाव गोग्लैगोन। आरो नोंसोर सासे बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावखौ लाजि फोनांब्ला नोंसोर जथुमजों बिसार खालामजागोन। आरो नोंसोर नै आदुवा होनब्ला नोंसोर नोरकनि अराव गोग्लैनांगोन। बे बाइबेल सिरियावनो जों रोखायै नुनो हायोदि, नाथाय आं नोंसोरखौ होनो, नोंसोर गावनि बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावनि सायाव राग जोंब्ला, नाङा फाङा राग जोङोब्ला, नोङो जुदि राग जोंग्रोयोब्ला, दाय गैयालासिनो राग जोंब्ला, नोंसोर बिसारनि दायाव गोग्लैगोन होननानै बुंदों।
इसोरजों बिसार खालामजाथारगोन थैना थांनायनि उनाव। आरो नोंसोर सासे बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावखौ लाजि फोनांब्ला नोंसोर जथुमजों बिसार खालामजागोन। जायानो गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ लाजि फोनाङो, नोंसोर सासे बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावखौ लाजि फोनांब्ला नोंसोर जथुमजों बिसार खालामजागोन होननानै बुंदों। आरो नोंसोर नै आदुवा होनब्ला नोंसोर नोरकनि अराव गोग्लैनांगोन। नै आदुवा होनब्ला गोबां मानसिफोर दङ, बे बुहुमाव गोबां मानसिफोर दङ जाय गावनि बिदा फंबायखौ बिब' बिनानावफोरनि सायाव राग जोंलाबायो दाय गैयालासिनो। बिसोरो दिनै बिसारनि दायाव गोग्लैगोन होननानै रोखायै बाइबेला बुंखाबाय। आरो नोंसोर सासे बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावखौ लाजि फोनांब्ला नोंसोर जथुमजों बिसार खालामजागोन आरो बिसोरबो बिसार खालामजागोन होननानै बुंदों। आरो नोंसोर नै आदुवा होनब्ला नोंसोर नोरकनि अराव गोग्लैनांगोन। नै आदुवा, नै जाम्बा बेबायदि बुङोब्ला नोरकनि अराव गोग्लैनांगोन होननानै बुंदों। बाइबेल सिरिफोरखौ फरायनानै जों मोजाङैनो बुजिनो हाबायदि, बाइबेल सिरिफोरखौ फरायखांनायनि उनाव जों मिथिनो हाबायदि गावनि बिदा फंबायफोरखौ मुगैग्रा साफ्रोमखौबो इसोरनि रावा मानसि सिथारग्रा होननानै बुंदों। आरो आं इसोरखौ अनो होननानै गावनि बिदा फंबायफोरखौ जुदि अनाब्ला बियो थगायग्रासो होननानै बाइबेला इसोरनि रावा बुंदों। आरो जों गावनि बिदा फंबायफोरखौ अनथारनांगौ होननानै बुंदों। आरो गावनि बिदा फंबायफोरखौ, गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ नाङा फाङा राग जोंब्ला बिसारनि दायाव गोग्लैगोन होननानै बुंदों। आरो नोंसोर सासे बिदा फंबायखौ एबा बिब' बिनानावखौ लाजि फोनाङोब्ला नोंसोर जथुमजों बिसार खालामजागोन होननानै बुंदों। आरो नोंसोर नै आदुवा होनब्ला नोंसोर नोरकनि अराव गोग्लैनांगोन होननानै बुंदों। सोरबाफोर गावनि बिदा फंबायफोरखौ बिब' बिनानावखौ मुगैग्रा दङब्ला जाहाथे गोख्रैनो गावनि बिदा फंबायफोरखौ मुगैनाय, नाङा फाङा बोराबनाय, इसोरखौ अनो होननाय नाथाय गावनि बिदा फंबायफोरखौ अना, आरो गावनि बिब' बिनानावफोरखौ जुदि बिदा फंबायफोरखौ लाजि फोनाङोब्ला आरो नै आदुवा नै जाम्बा होननानै बुङोब्ला अननानै गोख्रैनो बे आखलखौ गारनानै नोङो गावनि बिदा फंबायफोरखौ अननो सोलोंदो। आरोबाव गावनि बिदा फंबायनि सायाव राग दाजोंसै। आरोबाव गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ लाजि दाफोनांसै। आरोबाव बेबायदिनो गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ नै जाम्बा नै आदुवा होननानै दाबुंसै। नङाब्ला थैना थांनायनि उनाव नोंनि जिउआ नोरक रायजोआव थानो गोनां जागोन। नङाब्ला बुहुमाव नोंनि ख्रिस्टियान मुं लानानै जिउ खुंनाया जेबो लाब जानाय नङा, जेबो लाब थानाय नङा। आरोबाव भिडिअ'आव जेबो गोलाव बाथ्रा बुंनो हास्थायबावाखिसै जाहाथे भिडिअ'आ जोबोद गोलाव जाया। जायफ्रा बे भिडिअ'खौ नायबाय बिथांमोना जोबोद मोजाङैनो बुजिनो हाखाबाय। जायफ्रा बे भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय नोंथांमोन बयनिबो सायाव फोरबु जिसु ख्रिस्ट'आ बोर होथोंसै आरो खिन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव थानानै इसोरा गेदेर आशीर्बादखौ दोनथोंसै आरो बोरखौ होथोंसै। गोजोन्थों।